इंटरनेशनल बॉक्सर चैंपियनशिप जमुना बरो को आं बडोलेण्ड टाइगर यूट्यूब चैनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय, अननाय जासिहरबाय, आशीर्वाद होबाय जाहाथे बिथाङा फैबाय थानाय जा ओलम्पिक बेयाव सनानि मेडेल मोननानै जोंनि बर' हारिखौ आरो गोजौ थाखोआव सिनायथि होनानै गोजौ थाखोआव आवगायलांहोनायाव मदद खालामो। जमुना बर'आ जोंनि बर' हारिखौ बक्सार गेलेनायनि गेजेरजों बुहुमनि मानसिफोरनि गेजेराव सिनायजा होबाय। बेनिखायनो आं जमुना बर'खौ आरोबाव फिन खेबसे बडोलेण्ड टाइगर यूट्यूब चैनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। जमुना बर'आ मोनसे इन्टारभिउ बुंदोंमोन बिथांनि बिमाया जोबोर खस्थ' खालामनानै सासे इंटरनेशनल बक्सार खालामनो हादोंमोन होननानै। मैगं थाइगं फानदोंमोननो जमुना बर'नि बिमाया, मैगंनि बेफार खालामदोंमोननो। हारसिङै साइकेलाव मैगं थाइगं दिखांना लांनानै बाजाराव एबा मार्केटाव फाननानै जमुना बर'नो जाबायदि खरसा दिहुननानै सासे इंटरनेशनल बक्सार खालामनानै दिन्थिनो हाबाय रायजोफोरनि गेजेराव। बेनिखायनो आं बर'नि बिमा बिफाफोरखौ गुरै खावलायो, गावबा गावनि गथ'खौ खस्थ' खालामनानैब्लाबो सासे मोजां मानसि खालाम। जों जौ सेरेब लोंनायाव गफबनानै थाबा जानाय नङा। जों हारिखौ धंस खालामनायनि बाथ्रा बुंबा जानाय नङा। जोंनि बर' बिमा बिफाफोरा गावबा गावनि गथ'खौ सासे मोजां प्लेयार, सासे मोजां अफिसार, सासे मोजां डेन्सार, सिंगार, सासे मोजां बिजनेसमेन, सासे मोजां आखुनि मानसि खालामनायाव जेब्लाबो गोसो होनांगोन। एसेबां गोरिब गुन्द्रा न'खरनिफ्राय जमुना बर'आ सासे इंटरनेशनल बक्सार जानो हाबाय। बेनि थाखाय आङो बिथांनि बिमा बिफाखौ आङो बडोलेण्ड टाइगर यूट्यूब चैनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय। जोबोर खस्थ' जादों होननानै बुंदों जमुना बर'आ, गावनो जोबोर दुखुयै बुंदों गावनि बिमानि खस्थ'खौ। बेनिखायनो आं खावलायो, जों गामियाव थानाय गोरिब गुन्द्रा न'खरनि गथ'फोरखौ आं गुरैयै खावलायो, गोरिबा जोंनि हेंथा जानो हाया। गोरिब होननानै जोङो फरायाबालानो थानो नाङा। गोरिब होननानै जोङो खेला गेलेयालाबानो थानो नाङा। गोरिब होननानै जोङो बायदिसिना खामानियाव आग बारायालाबानो थानो नाङा। जे आं गोरिब, जानो गैया, फैसा गैया, आंनि आफाया होनो हाया। नाथाय बे नङा। नाथाय नोंथांनि एक्सपिरियेन्सआसो, नोंथांनि जा गोहो, नोंथांनि शक्तियासो नोंथांखौ गोजौ थाखोआव लांगोन। गोसो होनांगौ जों। फरायनायावनो जा, खेलायावनो जा, बिजनेसावनो जा, साकरियावनो जा, जायखि जाया खामानियाव जों बर'फोरा आवगायलांनांगोन, गोसो होनांगोन। आं गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो, जों ओरैबायदि मोनसे थांखि ला, ओरैबायदि मोनसे प्रतिज्ञा ला, ओरैबायदि मोनसे समायखिरा ला जे 30 बोसोरनि गेजेराव जोङो भारतनि मादावनो बयनिख्रुइबो गोरोंसिन हारि जानांगोन। भारतनि मादावनो बयनिख्रुइबो धोनिसिन हारि जानांगोन। बयनिख्रुइबो अनसुलासिन हारि जानांगोन बर'फोरा। बयनिख्रुइबो खेला गेलेनो गोरोंसिन हारि जानानै दिन्थिनांगोन। रोजाबनो गोरों, मोसानो गोरों, जेरावबो पलिटिक्सआवबो जों आखाइ होनांगोन। बेफोरबायदि मोनसे जुदि जोङो समायखिरा लायोबा बर'आ 30 बोसोरनि गेजेराव एक्चुअलि थारैनो बयनिख्रुइबो धोनिसिन हारि, बयनिख्रुइबो गोरोंसिन, बयनिख्रुइबो मोजांसिन हारि होननानै जोङो सिनायथि होनो हागोन बुहुमनि मादावनो। जों जौ जुवा लोंनायखौ बन्द खालाम रायजोफोर। फुजा फाथालाव जौ लोंनाय, जुवा गेलेनाय बेफोरखौ गारनानै जों गावनि हारिखौ माबायदिहाय मोनसे गोजौ थाखोआव लांनो हागोन बेखौ जों सिन्था खालामनांगोन। जोंनि लिडारफोरा मोजां बाथ्रा साननांगोन। सोरबाफोर जुदि गामिनि बर' फिसाफोरा जोबोर गेलेनायाव आखा फाखा,
फरायनायाव मोजां, रोजाबनायाव मोजां, गेलेनायाव मोजां, जायखि जाया बिथिङावनो बिराद आखा-फाखा, नाथाय रां रुफानि प्रब्लेमनि थाखाय जुदि आवगायबोनो हायाखैब्ला बै गथ'खौ, बै फरायसाखौ, बै गेलेगिरिखौ, बै रोजाबगिरिखौ, बै मोसाखावरिखौ जोङो रां रुफा होनानै हेल्प खालामनांगोन। गामियाव थानाय साकरियाल, गामियाव थानाय बर' रायजो राजाफोरा, बर'नि राजखान्थि हान्जाफोरा, बर'नि जायखिजाया अर्गेनाइजेसनफोरा नोजोर होनांगोन। आवगायलांहोनो थाखाय जों गोबां मदद खालामनांगोन। जों गावजों गाव नांलायबाय थाबा जानाय नङा। गावजों गाव हारिखौ फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंबा जानाय नङा। बर' रायजोफोर गुरै खावलायो, अन्नानै जों गावनि हारिखौ बे बुहुमाव सिनायथि होनांगोन। जोबोर गोरों हारि होननानै, गेरेमसा हारि होननानै सिनायथि होनांगोन। जों सासे बर' हिसाबै बर' राव सोलोंनाया जोंनि कर्तब्य। जों सासे बर' हिसाबै बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनाया कर्तब्य। गावनि धोरोम, गावनि राव, गावनि हारिमु, गावनि थुनलाइ गासैखौबो जों फोथांना लाखिनांगोन, बुंनांगोन। नोंथाङा जेरावखि थाया मानो, बुहुमनि जायखिजाया जायगायाव थाया मानो, गाव बर' होननानै सिनायथि होग्रो। गाव सासे बर' जोहोलाव होननानै सिनायथि होग्रो। बेनि उनावसो नोंदि सासे भारतनि नोगोरारि, बेखौ नैथि नाम्बाराव लाबो। गिबियावनो बर' होननानै सिनायथि होग्रो गावखौ। जेरावखि थाङा मानो गावनि हारिनि रावखौ सोलोंथार। गावनि हारिनि जा गाननाय जोमनाय, थुनलाइ, जों बेखौ सिनायथि होग्रोनांगोन। जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामबा जानाय नङा। अनलायनानै जों थानांगोन बर'जों बर'। सोरबा सासे जुदि बर' मानसिया खैफोदाव गोलैब्ला बै बर' मानसिखौ खैफोदनिफ्राय बासायनायानो जाबाय जोंनि हारिनि कर्तब्य जानांगोन। जोंनि हारिनि आफादफोरनि कर्तब्य एबा खामानि जानांगोन। आं गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो, जों जुदि सासे मोजां प्लेयार जानो गोनांब्ला, सासे मोजां फरायसा जानो गोनांब्ला, जों उन्दैनिफ्रायनो 3-4 बोसोरनिफ्रायनो गोसो होनानै जोङो खामानि मावनांगोन। न'खरनि मानसिया दायित्व लानांगोन, नोजोर लानांगोन। नोंथांनि गथ'खौ जों उन्दैनिफ्रायनो फरायनायाव मोजां लामाजों दैदेनलांहोनांगोन, मोजां नोजोर होनांगोन, गुरुत्व होनांगोन। जुदि नोंथांनि गथ'आ जुदि गेलेनायाव मोजांब्ला 3-4 बोसोरनिफ्रायनो बबेबा मोनसे गेलेनाय इनस्टिट्युटआव लांनानै हैथां। जायखिजाया इनस्टिट्युट, गेलेनो हो, बल बायनानै हो, बेट बायनानै हो, जेराव गोसो। सोरबा जुदि फरायनो गोसो, बेखौ फरायनायाव मोजाङै दैदेनलां। हेल्प खालामनांगोन गामिनि मानसिया। सोरबा सासे मोजां प्लेयार जानो, मोजां प्लेयार रोंगो, मोजां प्लेयार बियो, मोजां बल गेलेनो रोंगो, मोजां रोजाबनो रोंगो, मोजां मोसानो रोंगो, जों हेल्प खालामनांगोन बे मानसिखौ आवगायलांनायाव। हिंसा हिंसि खालामबा जानाय नङा। जोंनि बर'नि गेजेराव हिंसाया गोबां दं। सोरबा जुदि मोजां रोजाबनो रोंगोब्ला बेखौ माबायदिहाय गादबना दोननांगो बेखौ जों रोंगो। बेफोर आखुखौ गार बर'फोर। सोरबा जुदि रां रुफा गैयाब्ला जों बे मानसिखौ रां रुफा होनानै हेल्प खालामनांगोन। आं फिन खावलायो, जों 3-4 बोसोरनिफ्रायनो स्पर्ट्सआव हो, जोंनि गथ'फोरखौ गुरुत्व हो, फरायनायाव गुरुत्व हो। सोरबाबो जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो खाथियाव थानाय घन्टा बेलखौ प्रेस खालामनानै हो। अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ दसे समनि गेजेरावनो मोनगोन। गोजोन्थों। जय बर' हारिनि, जय बड'लेण्डनि, जय बर' बिमानि।